हाय बंधुफोर गुड मर्निं हेपि दिवालीनि बहुत बहुत नोंसोरखौ मोजाङै थादों मोजाङै गेलेहोदो दिपावलीखाय आरो जाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनो नायनानै इन्टारेस्ट नाङो आं बिथांमोनखौ खावलायो आंनि चेनेलखौ नायनानै साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम। आं हस्पिटालावसो दं नालाय दिनै माने गोबां हस्पिटालाव थानाया गोबाव जाबाय माने हस्पिटाल दिवालीयाव आं न'आव थांनो मोनासै आरो हस्पिटालावसो दङ बेनिखायनो जोंनिया गाबोन सानबा दिनै जोंनो माबा मोनसे बुस्थु फैदों आरो बेखौ नोंथांमोननो देखायनो होननानै आं सानो नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार जहाँ पे वही है जोंनि गाबोन जाबा मा लाबोदोंथाय मोनसे बुस्थु फैदों आरो नैबेखौ खेवनानै देखायनोसै नोंथांमोना मा बुस्थु दं आंबो नायाखै दासिमबो खुलिनाय लामाया माबायदि खुलियो मोननै जालांसै बिदिबो जानानै देखायनोसै आं जानानै गोथाव नङा नङा ओमफ्राय लुबैनाङा दे बेखौ नाङा लुबैनाङा भिडिअ बानायदों भिडिअ बानायनानै गोथाव मोजां बेखायनो लुबैनाङा दे नोंथां माने थैंक यू।